नैबे लाजिनो रोङै बोराय बुरैखौ नायलाय लाजिनो रोंगोन ना रोंला बिसोरो फिसा फिसौखौ मा सोलोंथाइ होलांनो सानदों बिसोरो बे भिडिअखौ आंखौ सोर मा बुंहरो सोर मा रिप्लाय हरो बेखौनो नेनानै दंमोन आं बा जोबोद मोजां बाथ्रा ना सोर मा बुंहरो सोर मा बुंहरा बेखौसो नेनानै दंमोन स' भिडिअसखौ क्लियारलि लाइ फुल नाय नोंथाङा नेरसोन वारि ब्रादार नोंथाङा फुल नाय नों मा बुंदों आरो नों मा भिडिअ हगारदों आरो आं मा बुंदों फुल नाय दिनै नों बायदि सासे गुन्दि गस्ला गानग्रा हिन्जावा दिनै आंखौ बिदि बुंहरनो हाबाय नानि लाजियाखिसै मानि थाखाय भिडिअ लाबोदोंमोन आं आच्छा मानि थाखाय भिडिअ लाबोदोंमोन फै नायनि बिनि भिडिअआ मानि थाखाय मा भिडिअ लाबोदोंमोन हेलो मा खालामनाय जादों बियो जानला मोनला नङा खोन्थाजोबगोन आं नोंखौ होनखादां जोबोद मोजां औ बिदिसो ना नोंनि मोजां भिडिअसआ जोबोद मोजां ना सानग्रो आरो भिडिअखौ नायग्रो दिनै नों बायदिया नेहात गस्ला गानग्रा मानसिया मान सनमान जाग्रा मान सनमानखौ सोर बायदिया जादों हा मान सनमानखौ सोर बायदिया जादों सोर बायदिया मान सनमानखौ हा सोर बायदिया गाज्रि भिडिअस लाबोनानै मान सनमानखौ जादों हा बा आंखौसो नुबाय नों बैथालि ओइ बैथालि हाब्रा गोनांखौ सिखोमोन बैथालि सासे मानसि मोजांनि रावा बेबायदि जाबाय हा एसेग्राब मोजांब्ला नोंनि राव नोंनि खुगानिफ्राय माबोरै बेबायदि रावा ओंखारखो देलाय बुंलाय हा नों बुंजानो हाया बिनिफ्राय बेफोरबायदि राव ओंखारदों नों मोजांखाय आंखौसो नुदों नों बैथालि आंखौ रायनो जायगा मोनाखै नोङो बिफा बिसि बिफानि बिसि बा मा राव बेलाय बिफानि बिसिनो हा गावनि फिसाखौ सोरबा बिफाया हाबा खालामनाय नुदों हा बिफानि बिसि मा राव बियो मा राव हिन्जाव माहारिखौ लाजि फोनांफैदों नोङो बे भिडिअआव मा भुल दंबालाय बैथालि र' नोंखौ नागिरगोन आं मा भुल गैया बे भिडिअसआव मा भुल गैया होननानै बुंनो हाखो नोङो हा मा भुल गैया थ' लोगोफोर नोंथांमोना गोरोन्थिखौ नुखाबाय भिडिअसआ सोरनि गोरोन्थि नङा होमबा स' आंनि नोजोराव आं बुङो ब्रादार नेरसोन वारि नोंथांनिया 100% रं 100आव 100% रं दै गोबां रायजो राजायाबो नोंथांनि भिडिअसखौ नायोब्ला बुजिगोन आरो मिथिनो मोनगोन जे नोंथांनिया गोबां रं गोबाङाव 100आव 100% रं मानो होनोब्ला नों माबायदि भिडिअस लाबोदोंमोन नों मिथिगौ ना नोंनो साननानै नाय बे बिनानावा मा बुंदों नों मा एन्सार होदों नोंनिया गोबां बांद्रायबाय नों बहुत नोङो लिमिट क्रस जादों ब्रादार नोंनिया लिमिट क्रस जादों नोङो भिडिअखौ गावनो सिगां लाबोबाय लाबोनानै दा सोंखारिनायनि उनावहाय नों बेफोरबायदि गावनि ना मेन्टेलि एकदम टटेल मेन्टेल नोङो बेबायदि एन्सार होबाय बबेनि नोंलाय बे बिनानावखौ जि बिफा फालायलायनाय आरे गस्ला गानबानो जि बेखौ बिफा फादों जि हा जोंनि बर' समाजाव दङ नामा गावनि फिसाखौ हाबा लानाय देलाय बुंलाय ओरैबादि रागा जोंदों दे आं हले दिनै रागा जोंबाय एकदम भिडिअसखौ आं नुवाखैमोन नोंनि बे सिगाङाव हगारनाय भिडिअखौबो आं नुवाखैमोन जेनिखि रं भिडिअ आं नुवाखैमोन जुदि नुनायबा आंबो मा लांखायावनो बुंबायमोन खिन्थु नोंनि भिडिअसनि गेजेरजों आं नोंखौ फल' खालामदों खिन्थु आं नोंनि बेफोरबायदि भिडिअसनि गेजेरजों फल' खालामाखैमोन दै फल' खालामनाय लगे लगे आं दिनै बे भिडिअसखौ नुदों स' आं नोंनिखौसो रं नुदों मानो होनोबा टटेलि रं नोङो बेबायदि राव बाथ्रा भाषा बेफोरबायदि बुंनो नाङा एसेग्राब गाज्रि गाज्रि नोंनि खुगानिफ्राय राव ओंखारदों सोरनिया रं देलाय बुंलाय नों सासे बिफा जाबाय हो नों सासे हाबा जाबाय हिन्जाव गोनां नोंनि खुगानिफ्राय बेबायदि राव ओंखारबाय बा माबायदि मानसि नोंलाय ब्रादार आं नोंखौ बुङो दै नोंनिया रं टटेलि रं आंनो रिप्लाय होनो गोसोब्ला हो मोजाङै रिप्लाय हो खिन्थु बेफोरबायदि गाज्रि रावै बुंनो नाङा मानसिखौ रं नुदोंब्ला गाज्रि रावै मालाबाबो बाहायनो नाङा दै रं जादों नोंनिया जोङो भिडिअ क्रिएटार नोंबो भिडिअ क्रिएटार गासैबो जोङो ससियेल मिडियाआव ओंखारग्राफोरानो गोबाङानो नायो उन्दै गेदेर नायो नाथाय बेफोरबायदि रावै नोङो भिडिअसखौ खालामनो नाङा सासे नोङो भिडिअ मोजां क्रिएटार खालामग्रा सासे मोजां भिडिअ रेगुलार होग्रा नों सासे एथ'ग्राब मोजां भिडिअ हगारग्रा मानसियानो नों दिनै बेबायदि बाथ्राखौ बुंनानै दिनै आइजो माहारिखौ लाजि फोनांदों मा नांनाय नोङो बिफा फानांगौ नोंहा बुंनायनि राव गैयामोन नामा
देलाय नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों बेबो बिनानावा गाज्रि नङा बिनि बुंनायाबो गथ'फोरखौ मा फोरोंलांनो सानदों बेफोरबायदि बाथ्रासो बुंदों बियो थरेना गाज्रि बुंदों बेबायदि रावावनो नोङो माने जमनानैसो दंखायो माने नोंनि लिरनाय मथे नोङो जमनासो दंखायो सोर मा रिप्लाय होगोन आं बेखौसो जमनानै दंमोन आरे आं बे भिडिअसखौ मा लांखायाव नुनायमोनबा नोङो आंजोंबो गलामोन आं बुंखागौमोन डाइरेक्टलि आरो आं बुंखायो अपेनलि सोरबा जुदि जोंनि बर' समाजाव गुबुंले भिडिअस लाबोयोबा आं फंसेब्लाबो बुंनानैसो गारगोन होननानै आं बारे बार अपेनलि आं बुंखायो आं रायखायो होननानै खिन्थु आं नुवाखैमोन बे भिडिअसखौ दिनै आं नुनानै ओरैबायदि रागा जोंदों आरो बिनि गेजेराव नोङो एन्सार होबावदों बा माबायदि मोजां एन्सार बेलाय हा माबायदि मोजां रिप्लाय होनाय बायदि मोनदों नामा नोङो जोबोद रं नोंनिया टटेलि रं जादों नोङो सासे साला नोङो सासे बिफा जानानै नों सासे एसेग्राब बोराय बैसो लानानै नोङो बेबायदि बाथ्रा बुंनो नाङा दै एसेग्राब गाज्रि गाज्रि राव ओंखारदों नोंनिफ्राय बा मा खोनासंनो मा नायनो गोरोन्थिखौ नोंसो लाबोग्रोदों सिगाङाव ओमफ्राय बुंनायनि उनाव ना जेब्ला सोंखारि जायो अब्ला नों आरो बेफोरबायदि गाज्रि राव बुंफिनबावबाय नोंनिया टटेलि रं जादों रायजो राजाया नायनानै मिथिगोन बुजिगोन गोबाङानो सोरनिया रं आरो सोरनिया कारेक्ट भिडिअ लाबोनो मोन्दों होननानै नों बेबायदि खालामनाङा आरो आं जायखौ फल' खालामबाय जाय आंनि फ्रेन्ड लिस्टआव दं आं बेखौ मोजां नोजोरजों नायो जुदि रं भिडिअस लाबोयोबा आं फंसेब्लाबो आं बुंखायो कमेन्टनि गेजेरजोंब्लाबो आं बुंहरो आरो भिडिअसनि गेजेरजोंब्लाबो आं रायहरखायो बुंखायो स' गोसोआव लाखि जुदि फ्रेन्ड लिस्टआव दङब्ला नोंथांमोना बेबायदि भिडिअस हगारनो नाङा आं गोबां आंनि फंबाय बिनानावमोनखौ बुंदों आरोना जों समाजखौ बेबायदि थाङै थाङै माबानो हाया रावखौबो दरजा बुयै बुयै जों समाजखौहाय फोसाबनो हाया जोंनि न'खर नोंनि गोसो आंनि गोसोआ जोंनि न'खरनि गावनि न'खरखौसो फोसाबग्रोनांगौ अब्लासो समाजा मोजां गोग्गो फैयो आं बिराद दुखु मोनदों आरोना बे बाथ्राया आरो बे भिडिअसनि गेजेरजों ब्रादार नोंखौ आङो बहुत रं नुहुरदों इलिगेल जादों बियो